너 बोराय साया लोंनो हा बोराय नोंसिनालाय माथो ससियेल मिडियायाव गावजों गाव जावलागासिनो थाबाय थायो जागोनलै र' एबारनो मोनथारगोन आं चेयारमेनखौ जुजिथारगोन बिख'थारनानै लागोन आं लै बिदिनो मोनगोन होननानै थाबाय थादो ओजा बैसोआ थांलाय लांसै एफाग्राब गोबाव खस्थ' खालामबोबाय हाब मोनाबालाय बोरै जानांगौ एबार मोनथारगोन आं जुजिथारगोन आं बिथारना लागोन एफा गोबाव खस्थ' खालामबोबाय एबार हरे चेयारमेनखौ मोनाब्ला पार्टिखौ सोलायनांगोनहाय बोराय होद मा जात बुंलाङोब्रा बे हिनजावालाय मोनगोन एबारनो जाथारगोन आं हाब चेयारमेन मोनखांनायनि उनाव हले मानसिफोरनि सिगाङाव चेयारमेननि हिनजाव होननानै दुगि देखायलाबायनाङा दे हले हा बहा थांनो होलायखो हजों आदाखौ लेंहरदों माबा गोनां खोथा रायज्लायथारनोनो जानो हागौ चेयारमेननि खोमा मा गोनां खोथा जालायखो नाङा बेफोरबायदियाव ओंखारनाङा थांनाङा मोनथिखायो आं नोंनि बे गोनां खोथाखौ जाया आङो नोंनि बेफोरबायदि राजनितिकआव ओंखारनानै खामायनाय फैसाखौ नाङा आंनो आदा दाबो जायाखै जाबायानो हनै दा आदा बोला रागा जोंलायगोन बे नोंसोरबो थांबावगोनसो बाजै नाङा आगैमोन बेफोरबायदि राजनितिकआव ओंखारनो नाङा नांगौबा जायगायावनो माबा मोनसे फिसा बिजनेस मावनानै जा बेफोरबायदि राजनितिकआव ओंखारनानैनो नुवाखै गावजों गाव बेसेबां मोनसा मोनलायनाय नांगौबा जायगायाव माबा मोनसे मावनानै जा जेबो लाब गैया बेफोरबायदियाव ओंखारनानै नोंना बाथै मानसिफोरबो मिथियालै बे खेबसेयाव थांना फैनोसै माबा आदानि बलाबो गाज्रि मोनदों बायफोरथ' बखिबाय थाखागोन बे बिसिनि थाखायनो खामानिफ्रासो थालांजोब्बाय आहा माइरंखौ होखानोसै होनबाबोथ' मानिखाया जेबो बादा होसेयावबो लाखाया बेफोरबायदि गिदिं थाबाय बायैनो बारि बागानफ्रानो नायजाला हाग्रा दुजोब्बाय गिदिं ओरै थांगोन ओरै फैगोन उमुकजों लोगो हमनांगौ बिदिल'सै सामफ्रामबो दा सम जाबा जाफैनोसैलाय दैखौ सोलोंलांसैलां फामि दै लाबोसै गिलाससे र' लांगौ बहाय थांनो ओंखारलायखो गानफब जोमफबलाय आदा बलाव थांना चेयारमेन जाहां आरो फारसेथिं बिराद गन्डगल जागासिनो दं जोंहा पार्टिनिफ्राय सेलेक्ट खालामबाय आदा वालखौ हनै दस्राया माबा खालामगासिनो दंलाय दिगदार खालामगासिनो दंलाय दस्रा ओंखारदों मोजाङानो जादों नोंहा बेयाव ओंखारबाय थानानै माथो मोनदों माथो होनो हादों नों जालायबाय बेना जेबो गैया माथो ओरैनोल' नों दा मा गानदों बेनिफ्राय साबसिन साबना होनना बायना होग्रा नों मिथिबाय आदा वालाल' जागोथोंसै नोंनि होनाया ना दख'ना गांसेखौनो होनो हादों ना मोजां गानग्रा जोमग्राखौनो होनो हादों ओरैनोसो बेखार जोंना बर'फोरना मोनथाम मोनब्रै हानजा दानोसै गावजों गावथ' गोरोबनो रोंला गावजों गावनो बखिलायबाय थानोसै आं मोजां मोनथारला बिदिखौ नायसाय मालाय गुबुन हारिना बेसे मोजां अनलायनानै जानो रोङो नोंसिनालाय बेफोरनोसै जोंना बर' हारिना गोरोबलायनानैनो जानो रोङा हाथ'दो आं थांसै दा ओंख्रियाल' मोजाङै संनांदों
बै अनला खबाव खाख्रेबमोनालाय मा दाउबो सौफैलाब्रा दाहालागै सौफैयालासिनो थायोना थै ओइ माबाया मा खालि बादाव होनो लुब्रा नोंनालाय मा खर'आव एम्फौ नांनाय बायदि ओजोंबाय ओजों थांलाय फैलाय खालामगासिनो दङ लोगोफोर फैनो लागा दंलै पार्टिनि मानसि अ बिदिनो जाबाय फारसे मानसिफोरा टाइमखौनो होसोनो हालाय होद बिदि नङाब्रा फैगासिनोखा सौफैखाथारसिगोन दा जानोबाल'सो बाजै होनदोलाय आं हले हारसिं संनाय गैया हायब्राय मा बुजिदोंब्रा नोंलाय पार्टिनि खोथाखौलाय बिसोरबो दाबो सौफैलाब्रा मा जाखोथाय दंना गैया जाख्रा जोंना बसालाय आदाखौ जेरैखिजाया माने सियारमेनखौ मोनथारनांगौलै नङाबा जों इसिबां गोबाव खस्थ' खालामनानै फिथाइयाव थांनो जोंहा जेरैखि जाया खालामनांगौ टाइमा एफाग्राब जाबाय मा दाबो सौफैदिया बिसोरलाय अ सौफैबाय माथो फै Nih, sopir bisa. जिराय सौफैबाय सौफैबाय आदा नोंसोरखौनो नेबाय दंमोन आं जोंबो एसे लामायाव एसे लेट जाबोबायना जिखुनु जों गोजोनसिम नोंनि नामखौनो हरखाजोबखाबाय सिन्था खालामनांला जेरैखिजाया मानो सियारमेनखौ नोंनो मोनथारनांगोन आदा जोङो नोंनि थाखायनो सान हर गामि हाबै जोङो रायजोफोरखौ बुजायगासिनो दङ सियारमेनखौ मोननो थाखाय नोंसोरनि सायावनोसैलै एफाग्राब गोबाव खस्थ' खालामबोबाय नोंसोरबो खारथिंलाबायबाय नोंसोर गामि बुंहैदोंब्ला रायजोफोरखौ बुंहैदोंब्ला मोजाङानो जाबाय आं नोंसोरनि सायाव फोथायनाय दं जायखिजाया जों गामियाबो आदाखौनो सायख'नानै लाखाबाय जेरैखिजाया माने चेयारमेननि सिटखौ लाथारनांगौ आदाया जागोन बिदिबाथ' अनसायदोंबा सिटखौथ' आंनो मोननांगोन नायनोसै माबायदि फिथाइया गोदै ना गोबाब जिखुनु गोजौनि खामानिखौथ' जोंनो बा आंनो टिम लाफानानै बिसोरजों खारफागासिनोखा नों सिन्था खालामनांला दिनैबो एसे खामानि दंबावो बे गोजौआवनो होमबा जोङो बिदायखौनो लालायग्रोसै नामा जागोन दे Santai. Nggak, nih, mana mau beli kamar itu sih, bu. Kalau injok online kan beli tuh pada gabut. मा गोदाव सोराव हिनजाव लालायबायनोब्रा होद थाङालै आं बिदि खामानियाव थांनो बायो आं Untuk lu मा kan? गोदाव सोराव गोसोखांलाबायदों आं दा नांला बैसा फाग्लानि मानसि जानाय खामानि मावनो नागिरो ना मानो Untuk lu le, थांफानाय माबा जायो ओमफ्राय होद आं हले थाङालै बिदियाव नों सोरखौ लाना थांगोन थांदो आं हले बिदियाव गैयालै आया बिदि जायो जालालै ओइ सासे आसोलखौसो लिंना थानांसिगोनलै जाला बेजोंनो गोदाव सोरावसो माथो एसे गोबाव नेहोबाय थाखोब्रा आंखौलाय है जालालै साला दासो थाबायबोलागासिनो हाब मानो लिंहरब्रा खामानि दंलै फिसानो थांनांगौ आंजों नोङो मा खामानिब्रा थांगौ मा खामानि जाखानांगौ खल'ना नों आंजों जेबो जाया गोजा हराथ' बेफोराव लामला लानो माखौ होजानो गिलाबाय फै रावबो गैया नामा गैया थुदो होमबालाय आंजों अबाव हैद उनाव मिथिगोन नोङो हाथारलां बेसेबावनो लांदां फादां जालाजोबथारबाय गासिबो ओइ